UPPL नि खैफोदनि दिन नामा हाग्रामानि मोजां दिन नामा दिनै आरो जेब्ला रायलायनो दुलाराय बर' फरायसा बुंदोंमोन बे समाव UPPL आ बिफद जाबायमोन नामा बिफदा सोरबा UPPL नि BPF नि नङा बिफदा हाग्रामानि आरो प्रमद बर'नि नङा बे बिफदा बर' जाथिनिसो बिफद मोनफ्रोमबो मोनायाव मोनफ्रोमबो सानाव बर' जातिया विभिन्न धरननि बिफद सम्मुखीन जाबोनांदों आरो बे बिफदफोरनिफ्राय बारग'नो थाखायनो जोङो आखायाव लावथि रुवा सिलाय लानानै जुजिबोनांदों हाजार हाजार मानसिया गावनि जिबनखौबो गथायनांदों बे जाथिनि बिफदखौ रैखा खालामनांगौ होननानै गावनि जिबनखौबो दान होबोदों जोङो बयबो बे बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय बे खोथाखौ बयबो बुजिलायनाया मोजां बेखायनो जाहा फैगौ दिनाव जाति हिसाबै बिराद गिदिर गिदिर बिफद फैगासिनो दङ बे बिफदा सोरबा प्रमद बर'निल' नङा सोरबा हाग्रामानिल' नङा ओंखायनो दिनैनि प्रमद बर'नि राजनैतिक लिडार BTC नि चिफ जानायखौ इस्यु खालामनानै बेखौ मेइन माने खारन लानानै जोङो खौसेथिनि बाथ्रा बुङाखै जोङो हाग्रामा महिलारि चिफ जानांगौ बा नेता जानांगौखौ मेइन इस्यु लानानै खौसेथिनि जों बाथ्रा बुङाखै जोङो खौसेथिनि बाथ्राखौ फैगौ बोथोराव बर' हारिया जेन विभिन्न बिफदनिफ्राय मुक्त जायो जोंनि हारि दाफुंनायनि सिमाङा जेन जाफुङो जोंनि ओनसोलाव दावराव दावसि आरो जाबावला बयबो जाति गस्थिखौ ज' खालामनानै बर' दैदेनगिरिफोरनि नेतृत्वआवनो BTC आ सालायजायो जोङो बे खोथाखौसो गुरुत्त होनानै बे मोननै दोलोआ खौसे जानांगौ होननानै खामानि मावदोंमोन दा बेखौ जाफुंसार होआब्ला बेखौ गावनि स्वार्थआव समस्यासो फैगोन होननानै साननानै हाग्रामा महिलारिया बेखौ जानो होआब्ला खोथायावल' मानसिफोरनि सायाव गावखौ मोजां इमप्रेसन होनो खोथा बुङोब्ला बेखौ बयबो रायजो राजाया दुखु मोननानैब्लाबो उफाय गैया बे खौसेथिया बिराद गोजाननि खोथासो जागोन ओंखायनो लुबैमारदोंब्ला हाग्रामा महिलारिया खौसेनि थाखाय गावनो आगोलनानै खामानि मावथों आरो बयबो दल संगठननि हेडफोरखौ लानानै बेफोरनि खोथाखौ बिथाङा सावरायफिनथों आरो जोङो UPPL दोल हिसाबै दासिमबो जेब्लाबो सानावबो हरावबो बेनि थाखाय रेडि दङ